बर होग्राफ्रा नै जा बर होनानै फैलायबाय नै बर होखांबाय नै बर होग्राफ्रा सोर सोर बबेयाव होखा लोगोफोर जोंना बेहायनोखा जोंहा बेयावनोखा गोदोनिफ्रायनो बायखा जोंना बर होखांनानै बाजाराव बेरायफैबाय जोङो नै आथियाबारि बाजार खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायदो लोगोफोर अननानै आथियाबारि बाजार बेयो लोगोफोर नै बर होखांनानै बेरायफैबाय जोङो फिसासासो जायो आरोना ओरैनो दखानफोरा बरखाय एसे खम जादों नङाबा एसे बिहिर जायोमोन दिनै इलेक्सन नालाय खम आरोना मानसिफोराबो खम दखानफोराबो खम लाब्राबनि नङाथाय ओरैनो लारु मा लाब्राबद मा लाब्राबद बिलाय जाजाबानो जायो 20 थाखा 15 थाखा दे मैगं बायग्राफ्राबो देनजार सेरनै लांसै 30 थाखानि 30 थाखानि सेरनै लांसै थारबावबाय आरो जों लागोआव थांग्रायानो जों लागोआव थांबा होसो हरगोन जोङो 10 थाखा देनो माखौ ए 10 थाखानिल' आरो आधा केजियाव बेसेबां 10 थाखा फवा मोनखायो मा लाखो थाइबें पटल ओमफ्राय खांनानै मेथाइ जाफैबाय नै जिनो बाजाराव बेरायना मेथाइ लाबोनानै साखि लाबोबाय आरो ओमफ्राय मेथाइया रानदो नै लोगोफोर फोरलाजों अमा बेदरजों संनोसैलाय आंहा फोरलाजों अमा बेदरजों जानोसैलाय दिनै नै अमा बेदर 100 थाखानिया रायजोफोर लोगोफोर नाय 100 थाखा अमा बेदरा नायलाय संसारा मा जानो हमदों आरो नै फोरला सेरसेयाव 60 केजि आरोना 60 केजि लकेला जानो हायो सोरबा संसारखौ लोगोफोर संसार जानांगौआ थामसा नंला आजिखालि नाय लोगोफोर 100 थाखानि बेदर 60 थाखानि मैगं संसारा डेन्जार जाबाय 100 थाखा फैसा भेलु गैला आरोना आरो थाइसे थाइनैखौलाय माथो होनबावनो 100 थाखा फैसानि बेदरा नै बेनोबा आरो नैबेनो 60 थाखा मैगंबा अब्ला संख्रि फानलु थाबावगोन लोगोफोर आरो गाननाय जोमनायफोरखौथ' मा होनबावनो संसारा बेनोसै आरोना जानो हाबा जादो जानो हायाबा थादो होननायसो सुनु मनुआ नै आंना लोगोफोर देरहांबाय आरोना गिदिर देरहांबाय नै आगोलाव गोरलैयाव देखायनाया देरबाय आरोना नै बेफोर आदार जायो
दा थेख्ल'खौ थुखैनो नागिरलायबाय थेख्ल'आ दुगैनोसै दिनै दुगैखायो आरोना सानसेयाव खनसे र' जाम्बा र' दै होनांगौ निरमा होनांगौ निरमा होबाय निरमा होबाय बाहाय सेम्पुबो दंखायो सेम्पुआ नै सेम्पुजों थुखैयो आरोना निरमाबो होयो दुगैनोसै र' थेख्ला दुगैनांगौ दैयाव ओमफ्राय नै सेम्पुबो दं आरोना नै सेम्पुजों ओरै र' लरग' जिरायलै लरग' थेख्ल' र' सेम्पु होनांगौ जायाखै र' जोंहा थांखा र' फैजागोन आङो थेख्ल' सेम्पु होबाय नै थुखैलायनि सेम्पु होबाय थेख्ल' साला टेम्पोर दङ टेम्पोर बेयावसो खिगा लाग्रा बे आथिङा साला मैला मैथा गायग्रा नोङो मैला मैथा गायग्रा नों बे आथिङा साला मैला मैथा गाना फैयो नोङो मोसौ लांफैलायबाय नै आंहा लोगोफोर मोसौ लांनो फैलायबाय आरोना हाग्रायाव खाहैदोंमोन लाबोबाय न' मोननोसै गावलायलायबाय नै मोसौ लांफैदों आङो लोगोफोर नै होख्लायलायलायबाय बेरा गोजाना ओइ बेरा बवा लागावथों दे ओइ देन्जार नङा होमबा नों बिदि जावा एक्सपार्ट बवा सौलायबाय थाथोंलै बिसोर लागाव होख्लायलायलायबाय हनै ओइ गला थाबाय था नों बिदिनो सौलायबाय था नों मोसौआनो बहा थांजोबखोथाय माखासे थांगोरबाय नै जोंना थेख्ल'आ बेलाय थेख्ल' हाय होन नुलाय नै जोंना थेख्ल' नै थेख्ल' मेथाइ जायो थेख्ल'आ जानो थेख्ल'आ थेख्ल'